गोजोन्थों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानदों दानो आदा फैलाव बसुमतारिया हाग्रामा महिलारि बिथांजों आरो मानगोनां प्रमद बर'जों सानैजों नैबे लास्ट गवायावहाय सावरायगोन होननानै बिथाङा फुरा खबर मोनबाय होननानै बुंदों। बिनि भिडिअ रेकर्डखौ नोंथांमोननो दामनानै होनाय जासिगोन, नोंथांमोनहा खोनासंदो। आरो गोबांथार मानसिफोरा YBY ट्रेडिं आरो स्केमारफोरनि थाखाय माइनाव ब्रह्मखौ हमजानो लुबैदोंमोन। बेखौ दा हमनाय जाबाय। नोंथांमोना बिनि भिडिअखौबो ससे नुनाय जागोन आरो नोंथांमोना बेखौ हमनो मोननायावहाय माबायदि मोनदों नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। आरो नैबे सावरायगोन हाग्रामा महिलारि सार आरो प्रमद बर' सानैजों सावरायगोन, नोंथांमोनहा माबायदि मोनदों बेखौ नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। এগৰাকী মহাপৱন চক মাইনাও ব্ৰহ্ম আপুনি ৰাজনীতিত নাথাকিলে কি কৰিব? ৰাজনীতিত নাথাকিলে এনে থাকিম আৰু কি ৰাজনীতি ক্ষমতাত নাথাকিলে কি ক্ষমতাত নাথাকে, কি ক্ষমতাত নাথাকে কোনে কৈছে? যদি ক্ষমতাত নাথাকে ক্ষমতাত থাকিবই, নাথাকাৰ কোনো প্ৰশ্নই নাহে। বুজিছো, থাকিবই, কিন্তু যদি নাথাকে আপুনি যদি নাথাকে কোথায় নাহে, থাকে। महिला डागरिया अपनी माबाया जाबायथ' माया गोरोबनाया जाबाय। डिक्लेयार होबाय? डिक्लेयार होआ दानो, माने आं खबर मोनबाय आरो माने ओरैहाय जागोन। ओमफ्राय जिखिनि बिजेपि ओमफ्राय माबा माबि ओरै गणशक्ति ओरै जाय देरहादोंमोन बेयाव एकदम माने हेभि माने केन्डिडेट होसिगोन जाहैबाय सावरायनानै। खोनाबाय? ओमफ्राय दा बिसोर सानैया लास्ट माने गवायाव रायलायगोन आरोखि। सोर? प्रमदजों हाग्रामा सारजों? प्रमद सारजों हाग्रामा सारजों। बेहाय केमेरा लागोन, आङो थांगोन, नों थांबा नोंबो फैनो हागोन। बे जायगाखौ माने डिक्लेयार होआ, ओरैनो थिखांनाल' दोनगोन आरोखि। आच्छा। ओमफ्राय जेराव जेराव माने बिस्वजित कलिता माबा बिस्वजित दैमारि रेवा जेराव जेराव गेलेगोन बेहाय माने एकदम फालो फालो नारसिनगोन आरो जाथि बंस जिमान दं। नोंहा जुदि बिस्वजितनि माबायाव जाथि दंबा बिनि थ्रयैबाबो माने बिसोरखौ जेरैखि जाया बे बिबारखौ माने फेजेनगोन आरो सावरायना बिदि जाबाय। ओमफ्राय दा बिनि इलेक्सननि आगोलनो माबा जानो हागौ PCDC-आ जागोन PCDC-आ माने लास्ट टाइमाव खाथियाव जाहैगोन आरोखि। दा PCDC इलेक्सनाबो जागोन ना? बेबो जागोनब्रा, बिलाय मावग'नो जाखायो ना जाफेरामोन ना BDC-आव बिदि जानांसिगोन एबार जानांसिगोन, जागोन। नंगौ? माने इलेक्सनानो जागोन न? इलेक्सन जागोन। बेखौबो बुंबाय माबाया? बेखौ बुङाखै, आं मिथिदो आरोखि। बेखौ सेक्रेट मिथिदोलै। मिथिबाय? नों माथारगौ बुस्थु? एकदम नंमारथारगौ। ओमफ्राय दा जेसेबां निउसफोराव होदोबाबो बिसोर सानैया होआखैना? होआखै। ना होदो? होआखै। बे लालु पान्जा ओरै साइड थानायफोरासो ओरैनो आब्रां जाब्रां बखिलाबायदों। बिसोर थिनाखैथ' बिदि बुंनो बिसोरखौ। बिसोर गावबा गाव गोसोनि खोथाखौ बुंदो आरो बुंथो। जोंहा दा थिग थानांगौ, मानसिफोरा महरगिरिफोराबो थिग थानांगौ, गासिबो रायजो राजा सांग्रां जाबाथ' गासिबो जाखागोन। सांग्रां खालामनांगौ आरोखि मानसिफोरखौ। खोनाबाय? आं थांना लोगो हमहैगोन नोंखौ, मोजाङै सावरायगोन दै। दे जागोन दे। भिडिअ खालामदो जों रायलायनायखौ। जों रायलायनायखौ भिडिअ खालामदो। दा नांनाय जानो हागौथ'।
भिडिअ ना कल रेकर्ड कल रेकर्डबो भिडिअबो खालामदो दे होमबा दोनथ' दा रायलायथ'ला हा रायजोफोरा मिथिगोन मिथिथो अरजाया दे माने जोंनि मथे नोंनि मथेबो आंनि मथेबो गोरोबनांगौथ' नङा होमबा गोरोबनांगौ बेनो आरो बिसोर जुदि भुल बुंदोंबा बे मानसिया आंनो थेवबो माने बिसोर सानैयाथ' बुङाखैना दासिम गोरोबा होननानै नङा होमबा बस सानैयाथ' होनाखै नङाबा दाहालागि खावब्ला होनसिगौमोन ना सोरबा